औ नैबेयाव बैयाव औ ज' हाबनायाव नैबे उल्थासो नायो नै जों दायो जानोसैलाय बे दखानाव आरोना गोथावनो औ बेयावनो जानो हाबसैलाय दायो ए साथाया लाबोफानांगौमोनलै हो बिसास नाय सोलाबायथारसैलै नामा देग्लाय आरो नै मंगलदै थांगोन नायदों गैया जेब्ला हनै जों दायो उदालगुरि मोनफैलायबाय आरोना बेरायफैलायबाय अखा हानायनि जों बेजोंनो फैदों आरोना बे गारिजों बेटारि गारिजों अखाबो हादों नालाय बेखायनो नै ब्रादारा हाबसोनानै दंथारो उदालगुरि कारेन्ट जोंना ब्रादारानो नैबेनो आरोना सोरनोबा बेटारि गारि नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन बरिया बानायनानै दोनखादों आरोना नै एग्रिकालसार अफिसनि नैबे जाहैबाय उदालगुरि कर्ट आरोना गोदाव सोरावनो औ नैबेयाव बैयाव औ ज' हाबनायाव नैबे उल्थासो नायो नै जों दायो जानोसैलाय बे दखानाव आरोना गोथावनो औ बेयावनो जानो हाबसैलाय दायो ए साथाया लाबोफानांगौमोनलै हो बिसास नाय नै बेयावनो जानोसै आरोना बुंबायसो माथो सिलायदायो नै बाव नै जागासिनो ब्रादार दं बेयाव मानिबा माबा जालायदों आरोना रेलि जालायबाय मानिथाय मिथिया आंबो औ ब्रादार लेट्स गो थांसैलाय थाङाबा जाखांनानै थांसैलाय कारेन्ट बिल हैनांगौनो नोंसिनालाय बेंकआव थांगोन नोंना थांबा ड्राइभारा डेन्जारखा आया बिदि सिङावबा नै जों दायो कारेन्ट बिल हैसैलाय लादों होनबालाय साथाया लाङा जों थाङा कारेन्ट बिल होनानै गोजौआवसो गाखोनांगौ नामा बे जाहैबाय उदालगुरि बाजार आरोना दिनै बुधबार नालाय बेखायनो बाजार जादों ट्राफिक जालायबावोसो ना उदालगुरियाव अमा बाजार र' मालाबा खालामगोन उदालगुरि बाजार लामायावनो जाखायो मानसिफोरजोंसो नङा आरोना बाजारा बैथिं दं BMW फैदों जों देखाय BMW एसे बेलाय नै BMW आ जोंना डेन्जारखा यात्री नामा ओइ बानायखालायबाय दुर्गा फुजानि दानो बानायगोन दुर्गा फुजानियानो जागोनब्रा बियो ओइले मन्दिराबो जाखाबायना नैबेयाव एक्सप' गोदान फैलायबाय आरोना उदालगुरियाव बायसिफैजोबदोलाय ड्रेसखौ फुजानि एबार उदालगुरि मेगा फेस्टिभेल माहाजोनफ्रा जिफोर होफैजोब बायफैजोबदोलाय नै बिष्णुराभा खाथियाव आरोना जायगाया नैबेयाव गणेश फुजा खालामदों आरोना फिसानो
थांसै आरोना बे जा बेरायनांगौ बेरायखाबाय अखा हानायनि उदालगुरि टाउनाव दायो थांसै न'आव टाटा बाय बाय